खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं त्रिपुरानि लक सभानि बिसायख'थियाव BJP राजखान्थि हान्जाया गोबां भट मोननानै देरहासार जाबाय। खौरां मोननाय बादिब्ला BJPआ त्रिपुरानि सेपाहिजाला जिल्लानि दानपुर आरो बक्सा नोगोरनि एसेम्बलि सिटआव देरहासार जादों। मख'जाथाव बाथ्रा दि बे बिसायख'थिनि बादायलायनायाव बक्सा नोगोराव BJP हान्जानि बिजाथि थाफाजाल हुसैना CPI हान्जानि बिजाथि मिजान हुसैनखौ फेजेननो हानानै देरहासार जानो हादों। मख'नो गोनां बाथ्रा दि BJP हान्जानि बिजाथि थाफाजाल हुसैना 30,237 भट मोननो हानानै देरहासार जानो हादों आरो गुबुन फारसेथिं CPI हान्जानि बिजाथि मिजान हुसैना 3,909 भट मोननानै जेननो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। ओरै फारसेथिं दानपुर एसेम्बलि सिटआव BJPनि बिजाथि बिन्दु देबनाथआ 30,017 भट मोननानै देरहासार जानो हादों आरो गुबुन फारसेथिं CPI नि बिजाथि कौशिक सान्दाया 11,142 भट मोननानै जेननो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं गोजोनथाव खौरां। दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय लाइस्राम लावदु सिंखौ बोखारनाय जाबाय। नाथाय फिन गोदानै भाइस चेन्सेलर थिसननो थाखाय एडभार्टाइजमेन्ट फोसावदिंनाय जाबाय। थाबैनो रां जाख'ग्रा थगायसुला फरायसाफोरनि इयुन जिउजों गेलेग्रा दायनिगिरि लाइस्राम लावदु सिंनि जायगायाव गोदान भाइस चेन्सेलर थिसनथाइ मोनसिगोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं गोबां साख्रि ओंखारदों। गोसो गुदुं लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। SCC एबा स्टाफ सिलेक्शन कमिसन दिल्ली पुलिसाव गोबां बिबांनि लांदां जानानै थानाय गासै 7,547 भेकेन्सि ओंखारदों। होखानाय बादिब्ला हौवासाफोरनि थाखाय कनस्टेबलआव सा 5,056 लांदां जानानै थानाय मासि आरो हिन्जावसाफोरनि थाखाय सा 2,491 लांदां जानानै थानाय मासि ओंखारदों। मख'नो गोनांदि जायफोरहा गोसो गुदुं दं आरो एलिजिबोल जागोन बिथांमोनहा थाबैनो हाथाइ एबा गलायाव थांना अनलाइन एप्लाइ खालामना लादो। होखानाय बादिब्ला अनलाइन एप्लाइ खालामनाय जोबथा समा 30 सेप्तेम्बर खालि जागोन। बेनिखायनो जायफोर गोसो गुदुं बिथांमोनहा आबुङै मिथिनोब्ला डिसक्रिपसनाव लिंक होनायाव थुना आबुङै नायहैनो हागोन। ब्रैथि रादाबाव दं मानास माहारियारि हाग्रामायाव मैया शुक्रबारखालि 7 सुरां सिखारिफोरखौ हमनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला मानास माहारियारि हाग्रामानि बेंगिरिफोरा लाटा बर' मुंनि सासे सुरां सिखारिनि न'निफ्राय गोबां हाग्रानि जुनारनि अंगफोर मोननो हादों आरो आखाइजों बानायनाय गंसे सिलाइबो मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाग्रानि जुनारफोरनि अंगफोरा जादों गान्दानि गं, आसिगुर, बिगुर, मोसानि आसिगुर, बनगुरुनि बिगुर, हाग्रानि मैसोनि गं, मै गं आरो बायदि बायदि। हाग्रा बिफाननि गोख्रों नाजानायाव हमजानाय 7 सुबुंफोरनि मुंफोरा जाबाय रहेन बसुमतारी, महेन बसुमतारी, बिजय बसुमतारी, लाटा बर' आरो थेरा दैमारि होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोर 7 हमजानाय सुरां सिखारिफोरखौ हाग्रा बिफाननि बेंगिरिफोरा सोंथि सोंगासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव